हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोराव गावखौ भट होनाय सुबुंफोरखौनो असान्ति खालामनानै राजनितिक खालामदों। 17 बोसोराव बिथाङा बिफां फांसेबो गायनो हायाखै, स्कुल कलेजनि जौगानायनि हाबा मावनो हायाखै, आबाद फोथाराव दै जगायना होनो हायाखै। बेनिखायनो बिथांखौ दिनै गाव भट होनाय सुबुंफ्रानो जोगारदों। बे खोथाखौ बुंदों बिटिआरनि CM मानाव गेदेर प्रमद बर' सारा मिडियानि गेजेरजों बुंदों। बिनि सोमोन्दै दिनै भिडिअ क्लिप्स होयै गुवारै सावरायगोन, नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। हेलो एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। नों मारगौफा फर्मार चिफ अफ बिटिसि श्रीजुत हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव जेबो मावनो हामारथाराखै, स्कुल कलेजनि जौगानायनि हाबा मावनो हामाराखै, आबाद जौगानायनि जेबो मावनो हामाराखै। बिनि थाखाय नोंथांमोननि कमेन्ट्सखौसो आं नेबाय। इसके लिए आप लोगों का कमेंट्स ही काफी है, मैं इंतजार रहूँगा। तब तक चलिए आगे बढ़िए। बेनि एसे सिगां खाम्फा बरगयारी बिथां सारा दा बावैनो मोनसे मिडियानि गेजेरजों बुंदों जे दिनैनि समाव बिटिसिआव गोदोनि बिटिसिआवहाय साख्रिनि बेथन होनो हानाय जे पावार दङ, बेखौहाय दिनैनि समाव बिटिआर सरकारनि समावहाय आसाम स्टेटआ लांफिननो नागिरगासिनो होनदों बिथाङा मिडियानि गेजेरजों। दा बे साख्रिनि बेथन होनो हानाय क्षमताया जुदि आसाम स्टेटनाव थांबावोब्ला जोंनि बिटिसिआ दंस' जेबो गैला होननानै बिथाङा बुंदों। दा बेफोर जोबोद दुखुनि बाथ्रा। सान्थिनि हाबा मावनायाव दिनै सिंजों लथं फथं जालाङोबा बेखौथ' रायजोफ्रा लुबैया, आरो बियो दिस इज नट सान्थि, दिस इज इनडाइरेक्टलि किलिं अफ सान्थि। दा बेखौनो बुंदों जोङो इसिङारि आरो बाहेरारि मोननैबो भिउनिफ्राय गोरा जानांगौ। थारैनो बे बेथन होनो हानाय क्षमता, साख्रि होनो हानाय क्षमता 16टा डिपार्टमेन्टफ्रा फैफिननाय, आरो हाग्रामा महिलारि बिथाङा जाखौ बुंदों 3 बोसोरनि सिगाङाव, बेखौनो एबसुनिफ्राय दाख्लैसो नोजोर होनानै एसे होनहांजेनदों। होमब्ला बिथां हाग्रामा महिलारि सारनि बुंनायानो राइट ओंखारहैदों होननानै जों रायजो राजाफ्रा बुजिनो मोनबाय। आरो मोनसे दंबावो, अमर सिंह रिटायार्ड BO बिथां सार भार्सेस दिपेन बर' सार, अपेन फिल्डआव मोनसे डिबेट जागोन बिटिआरनि दफाफोरखौ लानानै। बे मोनसे क्लेरिफिकेसन बेनि गेजेरजोंबो फैगोन, आरो बेयो जाथारनांगौ, नेनानै थाबाय जोंबो। दा बेनिफ्राय रन्जन दैमारिनि इस्यु, सार रन्जन दैमारिया जेलनिफ्राय थाबैनो गनांगौखौ जों बयबो हांख्रायो, लुबैयो। रायजो राजाफ्रा रन्जन दैमारि सारा गाव मोनसे जेलनिफ्राय ओंखारनानै बिटिआर सहि हैखांनानै फैबा होनदों, सोंदोंमोन रिपर्टार्सफ्रा जे नोंथाङा मा हास्थायो होननानै। सासे बिग्रायारि सुबुंनि जिउआलाय बिदिनोसै होनदों। बिथाङा जेल जानायावबो दुखु गैया, मानोना बिथाङा सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों हारिनि थाखाय। दा बेखायनो जोंसो रायजो राजाफ्रासो लुबैयो, आरो बेखौ बख'नो नाजानाया दिनै सरकारनि मोनसे इस्यु, बिराद गिदिर इस्यु बियो, बेखौ मावगासिनो दं होनदों, नेनानै थागोन। बेजों लोगोसे 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा गाव भट होनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनानै पलिटिक्स खालामदों ना बिथाङा असान्ति खालामनानै पलिटिक्स खालामदों, नोंथांमोना मिथिगौ। दिनै माखासे दैबाना आरो इमारजेन्सि समफ्राव इमारजेन्सि फान्ड बानायनानै सुबुंफोरनो मोनसे राहा जगायनानै होदों। बै समावनो BJPफ्रा IOI न'नि सायाव केपचार खालामनानै जोंनि ओनसोलफोराव, लकेल ओनसोलफोराव हाबनानै गुलुं गुजुं खालामनायाव बिथाङा गसंथादों।
बेनि एग्जाम्पोल हिसाबै कभिड-19 जानाय समावबो बिथाङा गुबुन जायगायाव खामानि मावनानै फैनाय सुबुंफोरखौ आसाम स्टेटनि निर्देश मथे गुबुन जायगायाव दोननो नाजादोंमोन। बेवहाय बिथाङा कालचारेल कमप्लेक्स बायदि गाव लुनाय माखासे इनफ्रास्ट्राक्चारफोर दं, बे एरियायावनो दोनहोनो थाखाय गभर्नमेन्टखौ नारसिननानै सोनानै लकेलावनो दोननाय जादों। ओमफ्राय मोनफा मोनफा उदाहरन अल दिस वेर द एग्जाम्पल अफ हाग्रामा महिलारि बिथांनि हाबा मावनाय। दा बेजों लोगोसे बुंनांगौआ गोबां दं। थांना थानायनि बेबस्थानि खेथ्रआव गेस्ट हाउस बानायनानै बिथाङा गोबां सुबुंनि बेखार सुबुंफोरखौ जोहोलाव सेंग्राफोरखौ एंगेज खालामनानै सुबिदा होदों। दिनै आं बुंनो थांनाया बिथांखौ जेबो मावथाराखै होननायावसो बुंनो थांदों, खिन्थु नोंथांमोनाबो जे जेबो मावाखै आं बेखौ बुंनो थाङा। नोंथांमोनाबो होनांगौ आरो होगासिनो दं। आरो फैबाय थानाय इयुथ्स माखासे जायफोरनाखि लेखा फरायनानै बेखार जानानै दं, बिथांमोनखौबो नोंथांमोना माखासे सुबिदा होनानै हो। सार्भे खालामनायनि गेजेरजों इडुकेटेड इयुथ्सफोरखौ नोंथांमोना जाथिनि मावनो, हारिनि मावनो सुबिदा खालामनानै हो, थांना थानायनि सुबिदा खालामनानै हो। जेरैहाय थांनाय समफ्राव बिपिएफआ खालामनानै होदोंमोन बेबादि। दा आं बुंनायनि खेथ्रआ खायसे उल्था मिनिं बुजिनो हागौ, बिथांमोनजों रुजुनानै खामानि होनो थिनदों, बिदि नङा। नोंथांमोना डिप्ल'मेटिक पलिसि हिसाबै राजनितिकनि माखासे आयदा हिसाबै माखासे आलादा रोखोमनि खामानि हो। खिन्थु जेरैखि जाया सुबुंनि बेक्तिनि ओनसोलनि जौगानायल' जानांगौ। दा आं बेखौनो बुंबाय। रायजो राजाफोरनि कमेन्ट्सखौ आङो बांसिन भेलुसिन होयो। नेनानै थाबाय कमेन्टखौ नोंथांमोननिखौ। एसेखिनियावनो नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिप्सखौ ससे नायलांबानो जाबाय। বিটিআৰ অঞ্চলৰ বিটিচি অঞ্চলৰ মানুহে তেখেতকে ভোট দিছিলে। যেতিয়া তিনিবাৰকৈ ভোট দিয়াৰ পিছত শান্তি প্ৰতিষ্ঠা নকৰিলে, নিৰাপত্তা আনিব নোৱাৰিলে, সমন্বয় আনিব নোৱাৰিলে, সুশাসন আনিব নোৱাৰিলে, স্কুল কলেজ ভাল কৰিব নোৱাৰিলে, খেতি পথাৰত পানী দিব নোৱাৰিলে, কোনো এটা কাম কৰিব নোৱাৰিলে, তেতিয়াহে ৰাইজে তেখেতক ৰিজেক্ট কৰিছে। গতিকে আজি হাগ্ৰামা মহিলাৰ এই ডাঙৰীয়াই কোন ৰাজনীতি দলে কি কৰি আছে, ক'ত কি কৰি আছে, এইবিলাক কথা কোৱাতকে তেখেতে অনুশোচনা কৰাটো ভাল যে তেখেতৰ 17 বছৰটো তেখেতে কেনেকৈ কটাইছিলে, কিয় তেখেতক ৰাইজে ইমান মৰম দিয়াৰ পিছতো এই অঞ্চলটো অশান্তি কৰি ৰাখিছিলে, এই অঞ্চলত মানে দুৰ্নীতিৰ ভ্ৰষ্টাচাৰৰ দোকান খুলিছিলে, এইটোহে তেখেতে চিন্তা কৰাটো উচিত। আৰু আমি ইয়াত আহিছো তেখেতৰ দুৰ্নীতি, অপশাসন, ভ্ৰষ্টাচাৰ, ভয় শংকাৰ ৰাজনীতি দূৰ কৰি এটা সুস্থ পৰিৱেশ গঢ়ি আমাৰ মা দেউতা দাদা ভাই সকলৰ কাৰণে ভাল এটা বাতাবৰণ সৃষ্টি কৰি গণতন্ত্ৰটো শক্তিশালী কৰি সকলোৰে পাৰ্টিচিপেটৰী ডেমক্ৰেসি এটা গঠন কৰাৰ কাৰণে আমি আহিছো। भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।